मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सर्गियारिनि नुजाथिनायाव UPPL राजखान्थि हान्जायाव लोब लोब BPF, कंग्रेस आरो BJPनि मावथिफोरा जयेन जागासिनो दङ। नोंथांमोना बेखौ नीलुत सर्गियारि बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिनानै मोनगोन आरो फुटेजखौबो आं होनानै होगोन उनावहाय। बिनि सिगांनो गोजोन फुंबिलिनि नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै नैबे गोदान आपडेटआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आइ हप नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। राजखान्थिनि बारा बारगासिनो दङ, अब्लाबो जों साफ्रोमबो बर'जों बर' बयबो हेफाजाब मदद बा खौसेथियै जों थालायनो नांगोन। राजखान्थियाव गुबुन, नाथाय गुबुनाव गुबुन, राजखान्थिनि बाहेरायाव गुबुन जानो नांगोन। बेजों लोगोसेनो नोंथांमोना साफ्रोमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। लाइक हो, कमेन्ट खालाम नोंथांमोना जोबथियाव भिडिअखौ नायखांनायनि उनाव। शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो। बिथां डक्टर नीलुत सर्गियारिनि खुगानिफ्रायनो, गावनि अरिजिनेल खुगानिफ्रायनो नोंथांमोना मिथिनानै ला आरो नोंथांमोना भिडिअ फुटेजखौबो नुनो मोनफागोन। बेजों लोगोसेनो नायलांदो नोंथांमोना माबायदि जयेन जाफैदों। अके, जयेन जानाया दिनैल' नङा, दिनैनि सिगांबो रौता समस्तियाव सानफ्रोमबो जयनिं जायो। BPF निफ्राय जयनिं जादों, कंग्रेसाव थानायनिफ्राय जयनिं जादों आरो सम सम BJP निफ्रायबो जयेन जानाया रौता समस्तियाव सोलिबाय थादों। गतिके दिनै आं गोजोननाय मोनदों। गुबुन गुबुन हारि माहारिनि जायफोरखौ जोङो UPPL नि भटार नङा होननानै सानोमोन आरो जायफोरा थांनाय बोसोराव ट्रेक्टराव भट होआखैमोन, बिथांमोना फैनानै दिनै ट्रेक्टराव भट होनो थाखाय UPPL आव जगदान जानो थाखाय फैबाय। आं बिथांमोनखौ बरायनानै लादों। आं गोसो गोरबोजों बिथांमोनखौ दिनै बोजबना लादों। गतिके दिनै रौता समस्तिया ओरैबायदि मोनसे समस्ति जाबाय जेराव कुनु नैबे समस्तिखौ फेजेननो हानाय बे ओनसोलाव आरो बेलेग बेबायदि सक्ति जों नुनो मोनाखै। गासैबो रायजो राजाफोरा दिनै दोलै नोगोरै UPPL हान्जाखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव खनसे चिफ बानायनायनि थाखाय रायजो राजाफोरा दिनै थिरां खालामदों आरो नैबे ओनसोलनि गासैबो जनगोष्ठी जाति बिथांमोना फैनानै जगदान खालामदों। गतिके आं गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आङो साबायखर होयो। बेथ' दिनै आं बुजिना मोनबाय। थांनाय बाराव जेसेबां भट मोनदोंमोन बिनिख्रुइबो बांसिन भट मोनगोन, आं बेखौ दिनै बुजिनो हादों। थांनाय बाराव जेसांखिनि भट मोनदोंमोन बिनिख्रुइबो बांसिन भट मोनगोन। बे कारनावनो बुजिनो हाबाय जे जाय बिथांमोना थांनाय बाराव जोंनो भट होआखैमोन, बिथांमोनाबो फैनानै दिनै दोलै नोगोरै जोंनो मा खालामबाय, जयेन जाफैनानै बिथांमोना दिनै खोथा होबाय जे बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि नङा, बिथांमोना गुबुन गुबुन बाङालिफोरनि दङ, नेपालिफोर दङ, आदिबासिफोर दङ, अनेक गुबुन गुबुन हारि माहारिनि बिथांमोना फैनानै राजबंशीबो दङ, राजबंशीनि बहुत सुबुंफोरा दिनै बेहाय जयेन जाफैदों। गतिके आं बिथांमोनखौ गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोनखौ आं साबायखर जासियो। आङो BPF हान्जायाव दङमोन सिगां गोबाव समनिफ्रायनो। दायो सारखौ मोजां मोननानै, UPPL पार्टिखौ मोजां मोननानै बेयाव जयेन जाफैनाय जाबाय आरो दिनै। হয়, মই আগতে BPF-ত আছিলোঁ। বহুত বছৰ থাকিলোঁ, একো সা সুবিধা পোৱা নাই। যেতিয়াৰ পৰা আমাৰ UPPL চৰকাৰ আহিলে বহুতখিনি সা সুবিধা পাইছোঁ। সেইটো কাৰণে আজি জইন হ'লো আৰু ভাল, সেইখিনিতে মই বক্তব্যটো ৰাখিলোঁ। থেংক ইউ। बिथांमोना जेबो बुजियाखै। जाय सरकार खालामा बिसोर जेबो बुजिनाय नङा। दिनै सरकारा खोब मोजाङै सोलिबाय थादों। सरकारा दिनै फैयै फैयै 5 बोसोराव आगान होफैबाय। 5 बोसोरसिम ओरैबायदि मोजां सरकार खालामबाय, ओरैबायदि मोजां मोनसे सरकार दिनै जाबाय। जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि नामाव थांनाय 17ता बोसोराव मोनसेबो स्किम बानायाखैमोन। दिनै सुजित नार्जारिनि नामाव जादों। BLT नि गिबि मुंख्लं बिर सिलागां बिथांनि नामाव BLT नि दैदेनगिरिफोरा मोनसेबो स्किम दिनै बानायाखैमोन, बिथांखि बानायाखैमोन। जोंनि सरकारा दिनै खालामबाय। NDB नि गिबि मुंख्लं बिथांमोननि नामाव दिनै जोङो बेबायदि मोनसे एक्सिलेन्सि सेन्टार बेबायदि बानायदों। जोंनि हारिमुनि बिथिङाव, गेलेनायनि बिथिङाव बेबायदि गोबां जोंनि नैबे UPPL सरकाराव जोंनि हारिनि जायफोरा मुंख्लं जालांबाय, जायफोरा दिनै जोंनि हारिनिफ्राय
जोंनि समाजनिफ्राय गैला बिथांमोननि नामाव दिनै जोंनि सरकारा बिथांमोननि मुंखौ सनानि हांखोजों जारिमिनाव लिरनानै गालांनो थाखाय बेबायदि हारिनि गेरेमसा हारि दानायनियाव बेबायदि खामानि मावलांदों। गतिके बिथांमोना दिनै लाजिदों आरो बिथांमोना दिनै मा देखायनो हायाखै। क'क्राझाराव हाबनाय लामाया दिनै ओरैबायदि समायना रमायना मोनसे गेटजों माने वेलकाम जादों। बिटिसिआव हाबनाय लामाया दिनै ओरैबायदि समायना रमायना मोनसे गेटजों वेलकाम खालामदों। दिनै बेबायदि अनेक परिबर्तन अनेक सोलायनाय बिटिआरआव फैबाय। गतिके गोबां मुंख्लंफोरखौ मान होनानै मुंख्लंनि न'खरफोरनो दिनै जोङो बेबायदि रां होदों। गोबां बिएलटिनि दैदेनगिरि बिथांमोननोबो जों दिनै होदों। बिनि बादैबो दिनै मोनसे जोङो थांखि लाबावदों। जाय मुंख्लंनि बिमाफोरा थांनानै दङ, फिसाया गैला माने गावनि फिसाय बा बिमाफोरा दिनै गोथाङै दङ। बे बिमाफोरनोबो दिनै मुंख्लंनि बिमाफोरा गोथां थानाय बे मुंख्लं बिमाफोरनो दिनै जोङो मासाव एक मास बोसोराव 12,000 बेबायदि होनो थाखाय दिनै जोङो एसेम्ब्लियाव पास खालामबाय। आरो साननैसोनि उनावनो मुंख्लंनि बिमाफोरा गोथां थानाय बै बिमाफोरखौ जोङो मा नोजोर बोनानै दिनै बिथांमोननो 1,000 थाखा अनसुंथाइ होनायनि थाखाय खामानि मावदों। गतिके बेबायदि इउनिक बेबायदि गोदान परिबर्तन सोलायनाय मोनसे खामानि मावदों। बेफोरखौ नुनानै बिथांमोना लाजिनानै दिनै बायदिसिना बुंनाया साभाबिक खोथा। थेंक इउ।